गसाइगाव महकुमा पुलिस बेंगिरि हिरेन कुमार डेका आरो सिमुलटापु आउटपोस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार रायनि जथायै दैदेननाय पुलिसनि हानजाया सिग्रोमनानै थेखं जिबौजों लोगोसे सानै सुरां फालांगिरिखौ हमो। मोनसे स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै सिमुलटापु पुलिसनि मोनसे हानजाया हारापुतानि 30 नं राजा लामायाव सेबनानै थेखं जिबौजों लोगोसे सानै सुबुं फारियै पाटगाव जारबारिनि गनेश्वर नार्जारी आरो पाटगाव रननगरनि बिटुएल बसुमतारीखौ हमनो हायो। हमनो हानाय सानै सुबुंखौ पुलिसआ बे बिथिङाव गोख्रोङै सेबो। এনেকৈ লালে যে অসুবিধা হ'ব।